हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आं नोंथांमोननि थाखाय दिनै आसाम हिस्टरिनि माखासे एमसिक्यूफोरखौ लाना फैनाय जादों दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोबाव नोंथांमोननिसिम गिबियावनो फंनैसो खोथाखौ बुंहरग्रोनो सानदों दे नोंथांमोना गाबोननिफ्राय जोंहा बे आसामनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रियाव जेसांखिनि माने टपिकनिफ्राय कुइसना फैयो बेफोरनि आं कुइसनफोरखौ लाबोनो गाबोननिफ्राय नोंथांमोननि थाखाय नाजादों दे जेनेबा हमना ला जोंहा बाय'लजिनिफ्रायबो कुइसना फैयो बिनिफ्राय जोंहा जिअग्राफिनिफ्राय कुइसनाथ' थाखायो पलिटिनिफ्राय फैयो इंलिसनिफ्राय जोंहा सिनोनिम्स एन्टोनिम्स बे फैयो वान वर्ड साबस्टिट्यूशन बेबो जोंहा फैयो इंलिसनिफ्राय दा बेफोरनि कुइसनखौ आं नोंथांमोननि थाखाय गाबोननिफ्राय लाबोनो सानदों दा बेनिखायनो जेसां हायो नोंथांमोना गासिबो चेनेलाव आपडेटखौ थानो नाजाबानो जाबाय आं मानो होनोबा नोंथांमोननि थाखाय गासिबो टपिकनिफ्राय माने नागिरजोबखाबाय आरो इम्परटेन्ट कुइसनफोरखौ दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ थाथारबानो जाबाय नोंथांमोना गाबोननिफ्राय जायखिजाया माने मोनफा मोनफा टपिकनिफ्राय भिडिअखौ मोनलांबाय थानो हासिगोन दानिया नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामना लाखिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खालायदो जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ गोख्रैनो मोननो हायो दानिया फैदो जोंहा दिनैनि माखासे आसाम हिस्टरिनि कुइसनखौ नायलांदिनि आरो मोनसे खोथा दे जायफोर नोंथांमोना बे बर'नि आसामनि हिस्टरिखौ नोंथांमोना बे पिडिएफखौ नांगौबा नोंथांमोना 50 रुपिसाव मोननो हागोन दे आं दहाय बेखौ भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरखाबाय भिडिअ बायनानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों दा बेनिखायनो WhatsApp नाम्बारखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बे WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना SMS हरनानै बे PDF फाइलखौ 50 रुपिसाव नोंथांमोना लानो हागोन दे गासै 900 प्लास बेहाय बर'नि MCQ दङ आसाम हिस्टरिनि माखासे कुइसनखौ नोंथांमोना दानिया नायलांदो सुकाफाया आहम रायजोखौ सराइदेवआव बेसेबां मायथाइयाव गायसनदोंमोन होननानै जोंहा सोंदों बेनि एन्सारखौ नोंथांमोना नायनो हागोन 1253 दा बेबायदि नोंथांमोना फरायनो हागोन आरो बर' रावै नोंथांमोना फरायनो मोनोबा नोंथांमोना माने गोसोआव साबसिनै थायो मानो होनोबा नोंथांमोना कुइसनखौ बुजिनो हासिगोन नालाय चीननि दावबायारि हुयेन तिसांआ कामरुपआव बबे मायथाइयाव फैदोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना नायनो हागोन 643 AD आव बिथाङा फैदोंमोन दे दा बेफोराव गोबांथार जोंहा गासिबो नै कुइसनफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन बर' रावै होनाय दंजोबो दा बेफोरखौ नोंथांमोना बेहाय नायजोबनो हागोन दे जायखिजाया आं बेहाय नोंथांमोननिसिम दायो एग्जाम्पल महरैबो बेहाय खोन्थाहरनाय जादों आरो यान्दाबुनि गोरोबथाया माब्ला सहि जादोंमोन एबा माब्ला साइन जादोंमोन होननानै जोंहा सोंथियाव सोंदों साइनखौथ' इंराजियाव जाहैबाय बे साइना जोंहा बर'निबा बे मा जागोन सहि जादोंमोन होनना बुंनांगोन दा बेहाय जोंहा कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा गदायख' 1826 आव जोंहा यान्दाबुनि गोरोबथाया जादोंमोन दे दा बेनिफ्राय यान्दाबुनि गोरोबथाया सोरनि गेजेराव जानायमोन बेबोथ' जोंहा कुइसना जानो हागौ ना दा बिनि थाखायबो नोंथांमोना बेखौबो पिडिएफआवनो मोननो हागोन बेफोर गासिबो दंखाजोबो दा बेनिफ्राय फैदो नै आहमफोरा आसामाव बबेजों हाबफैदोंमोन बेफोरनि जोंहा कुइसना गासिबो दंजोबो आहमफोरा माब्ला ब्रह्मपुत्र हायेनाव हाबफैदोंमोन बेफोरनि गासिबो नोंथांमोना सोंथिखौ मोनजोबनो हागोन गिबिखौहाय एन्सार 1228 AD आव ब्रह्मपुत्रआव ब्रह्मपुत्र हायेनाव आहमफोरा हाबफैदोंमोन बेफोर माने गासिबो कुइसनखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन आहमफोरा बबे जायगायाव मुगलफोरजों गिबि दावहाखौ नांदोंमोन बारालि होननानै बुंगोन बेहाय बर'आव लिरनाया एसे मिस्टेक जायो जेनेबा हमना ला आसामखौबो आसामिस मानसिफ्रा मा होनगोन अखम होननानै बुङो दा जोङो मा होनना बुङो बर'फ्रा आसाम होननानै बुङो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे एडजास्ट खालामनांगोन दे बे फरायनायफोरखौ जेनेबा बारालि होननानै जों बर'फ्राथ' फरायगोन आसामिसफ्रा मा होनना फरायगोन बरालि होननानै फरायगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एसे एडजास्ट खालामबानो जाबाय अब्लाबो नोंथांमोना माने मिथिखागोन आरो जेबो नङा जयदलखौ सोर जयसागर फुख्रिनि रुगुङाव लुदोंमोन होननानै जोंहा बेहाय बुंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा रुद्रा सिंहा दा आं बेखौ नोंथांमोननिसिम एग्जाम्पल महरै दायो आरोबाव खेनसे खिन्थाहरबावनाय जाबाय दे माने एनाउन्समेन्टजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना बे पिडिएफखौ बायनो सानदों नोंथांमोना 50 राङाव नोंथांमोना मोननो हागोन दे WhatsApp नाम्बारखौ आं नोंथांमोननि थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों आरो कमेन्ट बक्सआवबो नोंथांमोना मोननो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना WhatsApp खालामबानो जाबाय नोंथांमोना WhatsApp खालामनानै बुंहरबानो जाबाय पिडिएफखौ नांगौमोन होननानै अब्ला नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगौ गुगोल पे जिपे नोंथांमोना फन पे मा बाहायो नोंथांमोना पेटिएम बाहायना मा बाहायो नोंथांमोना पेमेन्ट खालामनानै बे PDF फाइलखौ बायनानै फरायनो हागोन दे गोबांथार माने गोनांथार कुइसनफोरखौ आं बेहाय लाबोदों जायाखिनि माने कुइसनफ्रा सिगांनि जोंहा आसाम गभर्नमेन्टनि साख्रिनि एग्जामफ्राव फैखांनाय बेफोर कुइसनफ्रानो माने जोंहा बार फैफिनबाय थाखायो नालाय दा बेफोर कुइसनखौनो आं नोंथांमोननि थाखाय माने जयै लाबोनाय जादों आरो नोंथांमोना जायफोर नांगौ एबा फरायनो सानदोंबा बर'नि बे आसामनि हिस्टरिनि
MCQ नोंथांमोना बायनो हागोन दे बेनिफ्राय गाबोननिफ्रायथ' नोंथांमोना मोननो हाखासिगोन कम्पिउटार बाय'ल'जि फिजिक्स जोंहा बे माबा दङ आरो जिअ'ग्राफि पलिटि दङ बेफोर इक'नमिक्स बेफोरनि गासैबो एन्ट'निम्स सिन'निम्स बेफोरनि गासैबो नोंथांमोना MCQ एबा गोनांथार कुइसनफोरनि नोंथांमोना भिडिअखौ गाबोननिफ्राय मोनलांबाय थानो हासिगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनो शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों